क्लियार बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ हारिनि थाखाय जेरैबायदि जोंनो मिशन भिजन होनानै गालांबाय बे मिशन भिजना दाबो जाफुंजोबाखै बेनिखायनो बिथांनि जा जोनोम सान बेजों लोब्बा लाखिनानै जोङो बिथांखौ गोसोखांनायजों लोगोसे बिथांनि जा थांखिफोर बर' हारिखौ लानानै बे थांखिफोरखौ मावफुंनो थाखाय जों आवगायदों जों फिन खेबसेबाव समायखिरा लादों बिथाङा बर' हारिखौ बुहुमनि गेजेरावनो मोनसे गेरेमसा माहारि महरै दानो सिमां सुजुदोंमोन बे सिमां सुजुनायखौ साफ्रोमबो बर' फिसायानो गोसोआव जुना लानांगौ होननानै जोंबो खावलायदों आरो जों जा सेंग्रा जोलै जों नाजादों बिथांनि मोनफ्रोमबो बाथ्राखौ खोथायावल'सो बुंनानै नङा गोसो गोरबोजों जाहाथे मावलांनो हायो आरो प्रेक्टिकेलाव बिथांनि जाफोर सिमां सुजुनाय बे सिमां सुजुनायखौ जोङो खोब खम समनि गेजेरावनो बयखौबो लानानै खौसेथिनि गेजेरजों मावनो हायो जोङो आसा खालामदों बिथांनि जिथुनाखि मिशन आरो भिजन बे मिशन आरो भिजननि सायावहाय गोबां बिहोमथाय बिथाङा बर' जाथिनि होना गालांदों बे समावहाय नुनो मोन्दों दुलाराय बर' फरायसा खौसे आफादाव बिथांनि मिशन आरो भिजनखौ लानानै गोबां खामानि मावबाय दा बे बेलायावहाय बनसु नोंथांमोननि जिथु आफाद गोदानै देग्लायसो दाजादों बे मिशन उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जिथु मिशन आरो भिजन बेखौ लानानै नोंथांमोना फिउचार मा स्ट्रेटेजि दं स्ट्रेटेजिया जोंनि नङा बै समावनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआनो होलांखादों दा बिथांखौसो जों फल' खालामनानै मावगोन दा जों माबा मोनसे गोदानै स्ट्रेटेजि बानायनांगौ खोथा गैया दुलाराय बर' फरायसाफोरा जेरैबायदि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जा मिजिं दंमोन सिमां दंमोन बर' हारिखौ लानानै जेरैबायदि मावफुंलांगासिनो दङ थिग बेबायदिनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जा मिशन दङ भिजन दङ फिल'सफि दङ बेखौनो जोंबो फल' खालामनो मावलांगोन आरो बिथाङा जेरैबायदि कनसेप्टखौ बै समावनो होलांबाय जों सानो बर' हारियाव बिथांनि बायदि मोजां कनसेप्ट होनाय हारिखौ लानानै दासिम उजिथ'वाखै बिथांनि कनसेप्टजों जुदि थाङोबा बर' हारिया मोनसे समाव गेरेमसा माहारि जागोन जों बेखौ फोथायो बे समाव मोनसे कुइसन दङ जिहेतु बड'लेण्डआ फुलफिल दासिमबो जायाखै बेखौ लानानै जिहेतु आबसुआ दिनै सुक्ति खालामबाय मोनसे नङा मोननै नङा मोनथाम सुक्ति जादों बिटिसि आरो बिटि बे एकर्डफोरखौ लानानै बेसेबां गोजोननाय दङ गैया रायजो राजाफोरनि गेजेराव गोबां दान्थे बिदान्थे जागासिनो दं बे समाव जुदि फुलफिल बड'लेण्डखौ जुदि क्रिएसन खालामनांगौबा नोंथांमोननियाव मा थांखि दं थांखियानो बे जे डेम'क्रेटिक भाबै जों आन्दलन खालामनांगोन जोंनि हादोरानो मोनसे डेम'क्रेटिक प्रसेसजों सोलिनाय मोनसे हारि हिसाबै जोङो गणतान्त्रिक जा राहा लामा दङ बेजों जोङो दावगालांनांगोन सेपारेट स्टेटनि बाथ्राया जोंनि साफ्रोमबो बर'नि थैयाव मोदोमाव गोसो गोरबोआव दङ दा बे बाथ्राखौ मोनथाम एकर्ड जाबाय होनब्लानो बर' हारिया थांना थानायनि माबा मोनसे लामाखौ नुहुरदों नाथायबा जोङो हारि हिसाबै जुदि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जि कनसेप्टखौ होलांबाय मास्टार रेसनि बाथ्रा बेखौ जुदि जों गमामायै मोनसे मोगथां महराव होनोब्ला जों थारैनो सेपारेट स्टेटखौ लाबोथारनांगोन आरो सेपारेट स्टेटनि बिकल्प अल्टारनेटिभ जेबो गैया जों बे मोनथाम एकर्डनि सायावबो माखासेया बुंनो नागिरो मालाबा जे एकर्डआ ओरै खिन्थु बनस'आ बिदियाव गैया जोंनि थांखिया बड'लेण्ड सेपारेट स्टेट आरो जों दिनैबो क्लियार होनो लुबैगोन जे जोङो सोरखौबा समाल'सना खालामनो सोरखौबा रायनो सोरखौबा माबानो थाखाय जोनोम जायाखै माखासे सांबादिकफोरा जोंखौ मालाबा सोङो जे एबसुआ ओरै मावदों नोंथांमोना मा खालामगोन एबसुआ बिथांमोना आइडिअल'जि दङ फिल'सफि दङ बिथांमोननि स्टाइलाव खामानि मावलांदों बेवहाय जोंहा बुंजानो गोनां गैया आरो माखासेयानो जोंखौ बुंदों जे एबसुनि एगेन्स्टआव जोनोम जाबाय नामा बनस'आ मालाबाबो एबसुनि एगेन्स्टआव जोनोम जायाखै बनस'आ जोनोम जादों एकमात्र हारिनो सेपारेट स्टेटखौ लाबोनो थाखाय बर' हारिनि खामानि मावनो थाखाय बेखौ गले गले जों बनस'आ बुंगोन आरो बयबो जाहाथे बेखौ क्लियार खालामनानै लायो जों मालाबाबो जोंनि गेजेराव दावराव दावसि एना एनिखौ लुबैया जों खौसे लुबैगोन आरो सानफ्रोमबो बनस'नि जा थांखि बे बर' हारिखौ खौसे खालामनानै सेपारेट स्टेटखौ लाबोनाय बेनो जोंनि गुबै मोन्थोर जागोन मिशन आरो भिजन बेखौ लानानै जिहेतु बर' जाथिया मोनसे गोग्गोम सोमावसारबोबाय बेयावहाय एबसुनि जिथु थांखि बे थांखियाव बिथांमोना दोरोदों होननानै बनस'आ सानो नामा बनस'आ सोरबा थांखियाव दोरोदाखै बेखौ नायबाय थानांगौ बिजिरबाय थानांगौ जों बिनि गारजेन नङा जोंनि थांखिया जोंखौ खामानि मावनो बोलो होदों जोंनि थांखिया सेपारेट स्टेट बड'लेण्ड गतिके सोर संगठना मा मावदों मावाखै जोंहा बुंनो गोनां गैया नाथायब्ला माब्लाबा जुदि सोरबा संगठना हारिनि खहा खालामोब्ला थारैनो जों बुंनो गोनां थागोन दा बाथ्राया जाबाय मा जोंनि गेजेराव माखासे एन्टि फर्सफोरा जोंनि गेजेराव गावजों गाव नांलायहोनो नाजागोन जोंनि फैबाय थानाय जा मुभमेन्ट बे मुभमेन्टखौ कलाप्स खालामनो नाजागोन जोङो बर' हारिखौ साफ्रोमखौबो जायखिजाया पार्टियावनो थाथों जायखिजाया पलिटिकेल पार्टियावनो थाथों जायखिजाया संगठनावनो थाथों जों खावलायगोनसो बयबो जाहाथे हारिनि थाखाय
खोथा बुंनो हायाब्लाबो गोसो गोरबो सिङाव जे बड'लेण्डनि बाथ्राखौ गोख्रोंसिन माने फोजोंनानै लायो जों खावलायगोन जे जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावनो हायाखै मायाखै बेखौ नायनायनि दायथ'आ आसलथे जोंनि नङा बेखौ नायगोन सोरो बर' रायजो राजाया गाबोन जुदि बनस'आबो बर' रायजो राजानि खामानि मावनो हायाबा अट'मेटिकलि बनस'आबो गोमालांगोन जोंहा बेयावबो डाउट गैया बेनिखायनो बर' रायजो राजा बिथांमोना नायगासिनो दङ सोर खामानि मावदों मावाखै बड'फानि बाथ्रा जोबोद माने गिदिर गिदिर लेक्सार होयो स्पिच होयो बै लिडारफोरा दासिम बड'फानि आइडिअल'जि फिल'सफियाव थानो हादों हायाखै बेबो मोनसे कुइसन आरो बे कुइसननि एन्सारखौ रायजो राजाफोरा नागिरदों आरो रायजो राजाफोरानो मोनसे समाव होगोन 1987निफ्राय आबसुनि भिगुरास मुभमेन्ट बे भिगुरास मुभमेन्टनि गेजेरजों बर'नि जिथु गांनाय उखैनाय बेनि सायाव सानाखै जोङो बेखौनो सानदों जि डेम'क्रेटिक प्रसेस कनस्टिटिउसन अफ इन्डिया जोंनो जिखौ होदों बेनि जोङो प्रसेसखौ मानिनानै डेम'क्रेटिक भाबै जों आन्दलन खालामगोन जों बेखौ फोथायो माखासेया बुंसुलायदों बनसु दानायनि आन्दोलाव बा बनसु दानायनि सिङावहाय राजखान्थिनि माबा मोनसे गोहोमथाय दङ होननानै बुङो जायखौ बिपिएफआ इनक्लुड दं होननानै मानसिफ्रा सानस्रिलायदों बेनि सायाव माबाफोर बुंनांगौ दं नामा रायजो राजाफ्रा नायथों बिजिरथों जों गावनो बुंना लानाय नङा गोबाङाथ' बुंगोन जे सोरबा बुंगोन बिजेपिआबो दादों सोरबा बुंदों इउपिपिएलआबो दादों दा सोरनिखौ बिसास खालामनो दा बेनि जि थारथि बेखौ बनसुनि जा एक्टिभिटिस खामानि दामानि मावनाय बेयावनो नुगोन जों जुदि आन्दलनखौ मोजां नेतृत्व होनो हामारोब्ला रायजोनि जानानै खामानि मावोब्ला रायजोफ्रा अनसायगोन सोरबा बुंनाय बायदि सोरबा कालार फोननाय बायदि माने बिराद जों बेखौ लानानै सिरियास नङा मोनसे बाथ्रा भाव दङ बर' जे मैदेरा लामाथिं थाबायोब्ला सैमाफ्रा सोंख्राव होननाय बायदि माखासे सैमाफोर थागोन जेरावनोखि थांखि होसोनायाव मैदेरनि जा थांखि बे थांखिखौ होसोनायाव बिथांमोना बादा होनो नागिरो नाथाय मैदेरा गावनि लामाथिं थांगोन आरो थांखिखौ बिथाङा जाफुंहोगोन दिनै गोथार सान बुंनांगोन बर' जाथिनि थाखाय गोसोखांथावना सान बे साना जिहेतु बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ बर' हारिनि बिफा होननानै बुंदों दिनै बिथांनि जोनोम सानावहाय बर' जातिखौ नोंथाङा फिन सोमावसारनायनि बेलायाव आन्दलननि बेलायाव मा होनना खावलायनो सानदों आं बिथांमोनखौ लिडारफोरखौ बिजिरनो थाखाय खावलायदों जायफोरा बड'लेण्ड आन्दलनखौ नेतृत्व होनो नागिरदों बनसुआबो नैबे समाव सेपारेट स्टेटनि आन्दलन खालामनो नागिरदों गतिके लिडारफोरखौ गोख्रों नोजोर होनो थाखाय आं खावलायदों जाहाथे बै लिडारफ्रा उनाव थांनानै बाय जाया बै लिडारफ्रा थांनानै जाहाथे मेनेज जाया बेखौ बर' रायजो राजाफोरा सिला मेगनजों नायनांगोन बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआबो बै समाव पिटिसिनि लिडारफोरखौ सिला मेगनजों नायनो थाखाय खावलायदोंमोन जोंबो साफ्रोमबो बर' रायजो राजाखौ साबकनसियास माइन्डखौ लाखिनानै जोबोद पारफेक्टलि एनालाइसिस खालामनो थाखाय जों खावलायदों जे बनसुनि लिडारफ्रा थारैनो बड'लेण्ड सेपारेट स्टेटखौ आन्दलन खालामनो हागोन ना हाया बा बिथांमोना नाटक खालामनो फैदों नामा थांनाय समाव गोबां नाटक नुदों आं बुङाखै लिडारफ्रा साफ्रोमबो बायजाबाय होननानै दङ दाबो आइडिअलजियास माने माखासे लिडारफ्रा दङ नाथायबा आन्दलननि मुङा आन्दलन बर' हारिया हाराखास्ति मोननाङा जों बेखौ नोजोर लाखिदों आरो जोंनि जा आन्दलन बे आन्दलनाव जाहाथे सासेबो सुबुंनि जिउ गोमाया जों बेखौ नोजोर होगोन आरो जोंनि लाइमोनफोरनि जा फरायनाय लेखा फरा सोलोंनाय बेवहाय जेबो जाहाथे हेंथा फैया बनसुआ बेखौ नोजोर होगोन गासैबो बाथ्राखौ आं रायजो राजानि खाथियाव हगारनानै होदों बड'फाया होलांनाय थांखि बिथांखि मावथांखि बेखौ लानानै बनसुआ दावगालांगोन बिजिरनाय खामानिया रायजो राजानि जोङो जेरैबायदि दावगालांनांगोन बयनिबो सापर्ट लानानै बयखौबो लानानै जों दावगालांगोन आरो जोङो बेखौनो जोङो सिगांनि बायदि चार्टार अफ डिमान्ड होनो नागिराखै नाथाय जोङो कार्बि आंलंनि जा इसु बेयो माने एसटि हिल्सनि जि बाथ्रा मोननैबो एकर्डआव दङमोन बिटिसि बिटिआर बेखौ मावफुं दासिम जायाखै जुदि रिसेन्टलि मावफुं जायोबा जोंहा बुंनांगौ गैया जोबोद वेलकाम नाथाय जुदि जाद्रायाब्ला जों बेखौबो बोरैबा इनक्लुड खालामनो हायो नामा जों बेखौ नाजादों नाथाय जोङो एबारनिया जेबो चार्टार अफ डिमान्ड बिदि लाखिसिनायनि बाथ्रा सानाखै जों माखासे इस्युसफोरखौ नायबाय थादों सेपारेट स्टेट बड'लेण्ड बे मोनसेखौनो जों इस्यु खालामदों आरो बे इस्युखौ लानानै जों दावगालांगोन नाथायबा बे संकस्तु सदिया बिनि बादैबो बर'फोरा दङ दा बिथांमोननि बाथ्राखौ जों सानबाय थादों नाथायबा जोंनि मेम'रेन्डाम हिसाबै माने फिक्स एन्ड फाइनाल जानानै दङ गोजोनथाव खौरां आसामाव थानाय बयनिख्रुइबो साबसिन सोलोंथाइ होग्रा मिरुफोरनि गेजेराव टेक बुस्टाराबो गंसे क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय CST फिसारि मावख'नि साखाथियाव थानाय खारगावआव बे टेक बुस्टारा दङ बेयाव बयनिख्रुइबो मोजांसिन सोलोंथाइ आरो नेम सोलिनाय गोग्गो थाखो खथानि सुबिदा दङ सारा भारतनि गेजेराव सायख'जानाय बायदि सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय फोरोंगिरिफोर दङ टेक बुस्टाराव प्रफेशनेल जार्नालिस्ट आरो टेकनिकेल कर्सफोरखौ होनाय जायो 24 घन्टा रैखाथिनि थाखाय मोजां सुबिदा आरो टेक बुस्टारा नोंथांमोनखौ सौहैहोगोन नोंथांनि थांखिसिम टेक बुस्टारा नोंथांनि सिमांखौ जाफुंसारनांगौनि थाखाय गांल' नङा साहस आरो गोहोबो होगोन
सोलोंथाइ लाखांनायनि उनाव 100% प्लेसमेन्टनि खाबु दङ। सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना 9395 695 095 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।